सिमलागुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंगा 40थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिमलागुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 40थि थान्दै जख'न्थाइ 2024 मायथाइनि जानुवारि 8 आरो 9 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंदों। खुंगा 40थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंनायनि गेजेरजों दिनै गाहाय सायनासालि बेखेवनाय, गेलेमु मावख'सालि बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। दानि जाखांफुबोनाय लाइमोनफोरखौ सोलोंथाइ, हारिमु, थुनलाइ, गेलेमु फारफ्रोमबो बिथिङावनो आखा-फाखा जानांगौनि थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लानायखौबो नुनो मोननाय जादों। साफ्रोमबो नायगिरि रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय बावहरग्रोबाय। दा बे समाव दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधान बायदि जोङो बोसोरफ्रामबो बिदि कनभेनसन आरो बोसोरनैजों कनफारेन्स खालामनाय जायो। दा बे हिसाबै दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै कनभेनसन थारमाने थान्दै जख'न्थाइ हाबाफारि बेखौ जोङो साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय गाजा गोमजायै जों थांखि लानाय जादों। आरो बे हिसाबै दिनै जोङो गिबि सान 8 आरो 9 दिनै 8 थारिख हिसाबै गिबि सान, बे गिबि सानाव जोङो फुंनि हाबाफारिफोरखौ गासै मावै मावफुंजोब्बाय। दा जोंना बेवहाय दख'रा बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै बेवहाय भलिबल गेलेनाय, काबादि गेलेनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय गुबुन गुबुन इभेन्ट्सफोरखौ लानानै जों बाव कम्पिटिसन होनाय जादों। आरो लोगोसे 9 थारिख खालि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बरायहोनायजों लोगोसे 9 रिंगानिफ्राय थान्दै मेल जागोन। बे थान्दै मेलनि गाहाय आलासि हिसाबै थान्दै मेलनि बेखेवगिरि हिसाबै जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा बाव बाहागो लाफैगोन। आरो बावहाय लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारि बिथाङा बाव बाहागो लागोन। आरो बे थान्दै जख'न्थायाव गासै जोंनि दतमा दख'रा बर' फरायसा आफादनि बेंखनाव गासै 92 बर' गामिफोर दङ। बे बर' गामिफोरनिफ्राय गासै गामि दरसेनिफ्राय साबा बाव थान्दै हिसाबै बाव बाहागो लागोन। आरो लोगोसे बे थान्दै मेलाव जोंनि दख'रानि सिङाव गासै 15टा हाइ स्कुलफोर दं। बे हाइ स्कुलफोरनिफ्राय जोंनि फरायसा फंबाय बिनानावमोनहा बाव बाहागो लागोन। आरो लोगोसे दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव जेसेबांनाखि आफादफोर दं, दख'रा आफादफोर दं, फारियै साहित्य सभा, हारिमु, बर' समाज, ट्राइबेल संघ आरो लोगोसे दावहारु मंगन ट्रफि आरो दासा आरो गोबां आफादफोर दंबायो। बे आफादफोरा बावहाय जोंजों लोगोसेनो थान्दै मेलाव बाहागो लानानै जाथि थांनायनि थाखाय, जाथि मोनथायनि थाखाय, रैखाथिनि थाखाय आरो जाथिनि जेंना समस्याफोरनि थाखाय बेयाव गोथौथारै सावरायगोन। आरो बेवहाय जोंनि बर' जाथिनि थामोनथा रैखाथि आरो माहारि जौगानाय आरो लोगोसे रांखान्थि जौगानाय फारफ्रोमबो बिथिंखौ लानानै जोङो बाव सावरायनायनि गेजेरजों थांखि बिथांखि आजावगोन। जाय थांखि बिथांखिया आजावजानाय थांखि बिथांखिया जोङो दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मावफुंनो हानायखौ दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो मददजों जों मावफुंगोन। आरो जायफोर बिथांखिया जों दख'रा बर' फरायसा आफादा मावफुंनो हायै बायदि जायो बेखौ जिल्ला आफाद आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनो बे थांखिखौ जों दैथायहरगोन। आरो लोगोसे बेयो निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादजों मावफुंजागोन जों आसा खालामदों। बेखिनि बे बेलायाव आं बुंनो सानो जोंनि दतमा हालामनि गासै 96टा गामिखौ लानानै जोङो बावहाय इउनिट हिसाबै जोंहा 15टा दङ। कलेज इउनिट 2 आरो गामि लेभेलनि इउनिट हिसाबै जोंहा 13टा दं। बे इउनिटफोरनिफ्राय जोङो मोजांथारै बाहागो लाफैनायखौ जोङो दख'रा बर' फरायसा आफादा मिजिंथिदों आरो हास्थायदों। आरो दिनै बावहाय जेनाखि फुंनि हाबाफारियाव बाहागो लानायखौ नोजोर बोनानै दिनै बे जोङो खावलायनो सानोदि नैबे जोंनि जेनाखि हाबाफारि थान्दै जख'न्थाइ बियो मोजाङैनो मोजां जाफुंसारगोन। 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इनस्टिट्यूट फसंथानाव एनएम आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। एनएमनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा
9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।